Chini media friend no chini party ni ongoi sing jotono lamsogo te hambai ro sing sal nei chini MC conference tabone paigo sing protected division ni report chung nakha jotono saimano chini MCC conference 6 mas por khaijago jora nangha chung emergency bu khlayo tini 34 division tong chini Ipft ni all over Tripura maximum attend khaikha tini MCC member ni chung report nakha te division wise chung report nakha chung report mamani poreo chung tini chung decision nakha chini party Ipft biskang salo tamtam khlainai awa chung decision nakha ek number chung decision nakha chini phainai March 5 tarigo 2022 chini state conference in Khlaiwi जों साइमा चनि पार्टी Ipft 2019 जों खाजागमानि 3 बोसोरनि थांखा दिउंखा आबागै जों चनि पार्टीनि गाइडलाइन मते 3 बोसोर पर जों स्टेट कन्फरेन्स मा खालायो आबागै जों 3 दिसन लाखा जों मार्च 5 6 तारिखआव जों चनि स्टेट कन्फरेन्स जों खालायनाय तै जों सेकेन्डलि जों लाखा जों इमिडिएटलि चनि पार्टी होइते चनि एमएलए रक जों डेपुटेसन लिरनाय त्रिपुरानि गभर्नर ते चीफ मिनिस्टार नो जों डेपुटेसन लिरनाय आरो जों गोबां चनि डेपुटेसन टामखौ सुयो जों सुलायनाय आबो तै जों इमिडिएटलि चनि स्टेट कन्फरेन्सनि बागै चनि पार्टी रक जों डिभिजन लेभेल जों गुरिनाय जों पत्र खायनाय चनि पार्टी तेबो रागरना बागै जों डिस्ट्रिक्ट वाइज जों गैदारिं खायनाय लास्ट मोमेन्ट हेखौ जों स्टेट लेभेल जों गैदारिं खायनाय आबो चनि पार्टी जों स्ट्रं खायनाय बागै जों ताबो अमो एक्टिविटीज जों चालावनाय जों साइमाना चनि पार्टी Ipft ताकफोन कराक टंखो जों रिपोर्ट माखा ऑल डिविजन लेवल ताबन कराक टंखो चनि नेतारक इंटेक्ट टंखो कोन लरियाखो मासामसु लरेखा किन्तु आपण जों ता फिलअप खायनाय तै जों तिनि MCC ओ जों दिसनाखा जे चनि गैप तंगमानि चनि बाय 74 चिन दंगो CC मेंबर आपण जों फिलअप खायनाय आं खागागो चनि रिपोर्टनि मते तिनि चनि गाहाम रेस्पन्स माखा जों थ्रू आउट द स्टेट नि बरक फायखा पर रिपोर्ट जों माखा ताकफानो जों साइमानो चनि पार्टी Ipft कराक टंखो आगे हाय किन्तु आपण जों ता फिलअप खायनाय तै जों तिनि MCC ओ जों दिसनाखा जे चनि गैप तंगमानि चनि बाय 74 चिन दंगो CC मेंबर आपण जों फिलअप खायनाय आं खागागो चनि रिपोर्टनि मते तिनि चनि गाहाम रेस्पन्स माखा जों थ्रू आउट द स्टेट नि बरक फायखा पर रिपोर्ट जों माखा ताकफानो जों साइमानो चनि पार्टी Ipft कराक टंखो आगे हाय टंखो तमांखेबा जों वास्तवनो जों मागोसेनाय एडिसि इलेक्शन मानि परेओ चनि मासाबर जों एमएलए पास थाइलि MDC पास थाइलिया आबनि बगै किछि चाचिं बरक तिन कर्मी रक हिसाब खाथैखा के दुर्बलंखा आबनो जों हायनो हाय रिभाइव खायना बगै जों ख्लाइ दंगो जों ख्लायनाय अबरो जों डिसकासनखा ते गोबां जों ओपिनियन हेज अ डेमोक्रेटिक पार्टी जों जत्त ग्रास लेभेलनि होदे जों रिपोर्ट नागो बर ग्रीवेंसेस जों खनागो मन ओपिनियन जों शेयर खायो जोंनि बिसे गोबां जों लाइक माइंडेड अर्गेनाइजेशन दंगो ते जों एलाइड अर्गेनाइजेशन जोंनि दंगो जोंनि यूथ Ipft Ipft आर्टिसा जोंनि फानट्राक बदल ते जोंनि गोबां जोंनि कर्मचारी संगठन ते गोबां NGOs बरबो एटेन्ड खायखा जों जत्त सालायखा खाम सालाय जों आरो पाब्लिक होदे जों शेयर खायखा फ्री डिसकासन खालायलायखा आबनि बागै आं खागाव ताकफानो जोंनि पार्टी Ipft करां टंखो जोंनि भबिष्यत तामंनाय जों सालायजागिया आबो जों जोंनि बुसकांगो जोंनि स्ट्रेटेजी जों तरि खायनाय आबनि बागै आं खागाव दिनैनि जोंनि 2 दिननि कन्फरेन्स MC कन्फरेन्स ब्लाय सक्सेसफुल ब्लाय मोजांखा तै जों जत्तन ताबो खा थांजाक जोंनि ग्रास लेभेलनि लिडार रक ते सेन्ट्रेल लेभेल लिडार रक जोंनि एमएलए रक जत्तन जों थानसा दंगो जों कराक दंगो आबागै जों बेलायनि दिनै आंनि कर्मी रकनो आंनि साबुतारनो दिनै सारादिपर बर फायनो आं पाइप्लाय हामबाय तै मेडिया फ्रेन्डनो आं जत्तनो पार्टी नंगै आं निजे नंगै आं जत्तन हामबाय पाइप्लाय मारो खुलुमखा
Aja sar bofro no debodo sunu nai ba tamno bagere nai pom hakile issue saidin Deportation to chini kamo dabi tongo agri dabi chungri nai jati paral on te chini dabi to tipralan dabi tongo tai chini 125 amendment bill rolai TTC ni bang chungri nai ka kamo issue to chung abori nai chini main target to chini tipralan dabi কিন্তু in meantime chini tabok already cabinet pass khaijak bill pass khaijak assembly bill pass khaijak taba bill pending tongo di Delhi go parliament pending tongo o bill no जों बाख्लाय पास खायरनाय आवना जों चेष्टा खालायनाय sar o talni bising dero nai na je bom hai o तालनि बिसि रनाय very soon माने इमिडियेटली जों रेडाय हामबाय